guys. Binanawa. Guys, lamayong Mwider dong, Mwider. Good morning everyone and welcome back to my channel. So nोंथांमोना साननो हागौ एसेबां गोबावनि उनाव दिनैसो मा होनो थमफ्रा नुजाफैबाय होननानै so आङो आंनि माखासे प्रब्लेमनि थाखाय पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय आङो भिडिअ आपलोड खालामनाय जायाखैमोन बाट आङो दिनैनिफ्राय नोंथांमोनखौ fully entertainment खालामनो थाखाय तैयार so नोंथांमोना आंनि भिडिअनि थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आङो माहा थांनो नागिरदों so आं दिनै बिनानावनि रुमाव थांनो नागिरदों खरसा हैनो आरो बेजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बिनानाव सासे फैगासिनो जोंहा आदैनि फिसाजो so बेखौबो आङो लाफानोसै आजा मा नाम नोंना गोच्छा बुं Aditya Basuntari बेसेबां क्लासाव फरायो UKGआव मा खालामदों नों आङो लादु लादु जादों ब्रास खालामना खालामाखै हाथाया बोरै हिनलाय ए माथो हाथायाव मा मा बिनुदोंलाय मा जादों नों मा जादों बिलाइ बिखौ जादों मादैखौ लायनो थांसै थांनो थाङा नों थाङो थांगोन है नों गोबायलै बासाव नोंखौ लाङा दां लाङो ए मानसि दादा गिदिरलै गारि थाङो ना ओके थ' आं ड्रेस चेन्ज खालामनोसै दायो बासा फैगासिनो बासावसो गाखोनांगोन आं लामायाबो ओरैबायदि गाज्रिखा नोंथांमोना आं दा ससे देखायलांगोन माने बासाव गाखोबाथाय खर'आ आंना एसे मारैबा जायो आं देखायलांसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' गाइस आं रेडि जाबाय ड्रेस गानजोब्बाय स' दायो बासनिनो थांनोसै लामायावहाय ससे थाबायलांनांगौ न'नि खाथियावनो स' दायो आङो लामासिम थांसै थुदो बिदिब्ला नै आगैनो मा मा मैगं हरखोथाय मामाया नै बे जाहैबाय बेदर गोरान नामखौ मेनसन खालामला आङो नै लाव हरदों प्लास्टिक गोसोमफ्राव मा जिखुनु मैगं हरदों नै थांसै आङो थफ्ला थफ्लि लाजोब्बाय लामायाव ओंखारलांसै स' नोंथांमोननो लामाखौ ससे आं देखायलांबाय थानोसै फिसा थफ्ला ओरैबो बेगानो नै फिसा रावबो दोनफैयाबो आंखौ हारसिं थांगासिनो बै लामानियावनो ससे थांबाय थानोसै बासा सातथायाव बासा बैयाव लामायावहाय नेनोसै गाखोनानै थांनोसै दिनै फैफिनाबो जानो हागौ आङो माने लेट जागोन बे उदालगुरिनिफ्राय फैनाय आगैया बड'लेण्ड बासा एकथासोआवसो मोनफैयो नालाय स' हरसे थांनोबो हागौ आगैनि रुमाव गाबोन फैफिननो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दंग'आ जों गामिनि दंग' बियो रायजोफोर नायदो लामायाबो मोनफैबाय बेजोंनो फैगोन नैबे लामाजोंनो फैगोन बासआ ओमफ्राय थांगोना जाहैबाय नैबेजों थांसिगोन आरोना स' दायो नेबाय थादों हारसिं बरिंनो रावबो लोगोबो गैया स' बासखौ नेगासिनो फैबा गाखोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दाबो फैया गारियानो गाइस गरमानो हाला नेगासिनो नै माबायदि थफ्ला थफ्लि लाना दाबो फैला माला फैबावनांगौथाय नेबाय थानोसै दसे आरोबाव स' गाइस फाइनालि बासा फैगासिनो लामाजों गाखोनोसै स' आं खर' मारैबा मोनो नोंथांमोननो दा देखायनोसै दे थाथ' दे फैगासिनो नै गारिया गाइस गारियाव गाखोबाय दायो थांगासिनो दायो उल्था पानिखौ मोनबाय बिराद भिर माने ओरैबायदि गरमबो आरोना मानसिफ्रा सिटखौनो मोनलायलायाखै अब्लाबो खस्थ' मस्थ' थांबाय थानोसै जा गोबाव लाखिबायना गारिखौबो गरमाव आधा घन्टासो लाखिखादोंमोन 2000 years later हालादानो ओरैबायदि खाराब जाखादों लोगोफोर ओरैबायदि हालाद गाज्रि माने रायलायनोबो हायाखै आङो बेयावहाय अब्लाबो आङो ससे नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो लामाखौहाय भिडिअ खालामबाय आरोना
नै उल्था पानिनिफ्राय फैयै फैनानै हाग्रा गेजेरावनो आरो गोबालायबाय बेयावबो राखिनानै 15 मिनिटसो राखिदों। खारफिनलायबाय गारिया नै थांगासिनो दायो। गाइस लामायाव मैदेर दङ मैदेर नुसिगोन नोंथांमोना। आयौ लेट जालांसिगोन र' नोंथांमोना देखायगासिनो दे आङो नायलांबाय। सरि गाइस नोंथांमोननो मैदेरखौ देखायनो नागिरदोंमोन बाट गारिया स्पिड खारनायखायनो माने नुस्लाबहरासै माने एसे बिथोराव थांबायमोन ना। बैयावबो बेसेबां गिदिर दं मैदेरा? बेसेबां गिदिर दङ? गोरलै दङ? ए गिदिरबो? नों खनबेसे नुखो मैदेरखौ? 12 o'clock midnight. मुरि मोनफैबाय गाइस आरो 20-25 किल'मिटार दंबावोसो। हालात खाराब जाबाय। थांबाय थानोसै दायो। क'क्राझार टाउन मोनफैबाय नै। मोनफैबाय टट' गाखोनोसै दायो नै। फाइनालि गाइस दासो मोनफैबाय नै। नायदो हालात खाराब जाजोब्बाय ओरैबायदि घटना दायोसो खोन्थासिगोन आं नोंथांमोननो। स' नै आगैनि रुमा बेनो फिसासानो किउटुसा। बैथिं दङ आगैया बेना दिनैनिफ्राय एग्जाम दङ। स' ओंखायनो आङो दायो फ्रेस आप जाग्रोनोसै। फुरा जाला गोलोमनायफ्रा आयु हालादानो नै फाग्लि बायदिसो जाजोब्बाय खानायानो। स' आं दायो दुगैना लाग्रोनोसै। गाइस आङो दुगैखांबाय फ्रेस आप जानानै लाबाय दासो मोजां मोनबाय खर'खौबो लोबनानै लाबाय आङो। स' आङो दा दसे थानानै बिनानावखौ लायनांगौ फैगासिनो बियो उदालगुरिनिफ्राय। आङो दसे रेस्ट लानोसै बिराद मारैबा मोनबाय लामायाबो गाज्रिथारमोन ना ओरैबायदि गथ'फ्राबो गोबाना होबायना आदो नुनानै खर'आनो मारैबा मोनजोब्बाय आङो माला सफैगोन ओंखायनो आङो दसे रेस्ट लानोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन नायलांबाय थादो। स' गाइस उन्दुनानै सिखारबाय मोखांआनो बुलाजोब्बाय नै आगैया सफैसिगोन। थ' आङो दायो ड्रेस गानस्लायनानै लायनो थांसै टाउनसिम टट' गाखोनानै गान। स' गाइस आङो ड्रेसखौ गानखांबाय दायो आगैखौ लायनो थांसै टट' गाखोनो थांसै। सान्दुं थांगासिनो नै टट'आव। सान्दुं गोसा गाइस सान्दुं गोसा दसे नेनि। सफैबाय बासा। सफैबाय नै गाइस बिनानावा दायो थांनानै फ्रेस आप जाथोंसै। स'
थांबाय थानोसै दे थांगासिनो नै टट'आव masih bile traffic berat traffic shortcut जों थांसै जा shortcut लामाजों थांसै guys समाव मोनफैफिनबाय नै ड्रेस चेन्ज खालामबाय आगैया दुगैबाय दायो फ्रेश आप जानानै लाथोंसै बियो एसे माने गारियाव बिराद गोबाबोबायनो ना मानसियानो मारैबा जाबोलायबाय स' आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै मिलते हैं नेक्स्ट वीडियो में बाय बाय